Hello everyone คุณลุงใบหนึ่งทั้งวันกวางในเซนเราเฟียนเก็บสบอกว่าอะไรของในทลายไปหนึ่งทั้งมันวิดีโอคนมาจังมันว่าที่ไหนหลังใบทานะหนึ่งทั้งมันมีที่กับไปจันทร์กูทำในเลยว่าที่เราในนั้นในซึ่งบ่ฮัดทำกันเมื่อจังมันว่าที่ไหนหลังใบทาดังซะหายไปคนเด็กหลังกันนะหนึ่งทั้งมันนี่สิในหลังใบทาได้วิดีโอละทุกเด้ออะไรฟราดูหายเนี่ยมันนี่จุดแบมเพรย์จังอันนี้สัตว์ธรรมดาสุดทางกันสิเนี่ยมาสักkas Kakek lagi video lagi kan. Thằng này anh chơi nát nên thằng mình được bán ấy sẽ đi khai cái này nát. Thằng này để mình dùng. Video pada thằng baru lima belas. Thằng này là cái sẽ đồ sẽ. Thằng phải ra cái mình nát. Balang tawar aku mun beda kau pun. Mahanya Rinu Boroni kesegang san pali này ada na behainya जोङो थांनो नागिरदों. नायलांबाय थादो जों थांगासिनो दा थांनायदो सानथाम फालिदों आरोना ओमफ्राय मैयाबो दंमोन दाखालिबो दंमोन ओमफ्राय दिनै लास्ट आरोना लास्ट दिनै नायना फैनोसै होननानै जोङो थांसै आरोना एक्सपो जादो थां नामा मायाव लोखि मन्दिराव मैयानिफ्राय स्टार्टिं जि मोजां माल लाबोदो ओमफ्राय लोगोफोराबो माने इसोरो दाखालिफोर गैयामोन नालाय थांनो ओमफ्राय दिनै लास्टखे थांनो बुंनायखाय ओमफ्राय दा साथामबो नुजाहैनोसै एसे नायनो गोसो जाखादोंमोन आंबो एसे थांबाय थांसै कलेज काटिङा आरो खबर होदो जालायो आरो दाबो गेलेबाय दै बोथोरा बिराद मोजां मोन दा बिराद सान्दुं थिं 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 मोनजोबबाय ब्लाउस लाबाखै जेबो लाबाखैमोन आरोना ओमफ्राय गासिबो बिनि गोजासो गानबाय आङो जेबो लाबाखैमोन ओमफ्राय दा कलेजाव थांथारसै नालाय ओंखायनो गानबाय आरोना बिहरनानै बिनिखायनो हैट मा गैलाम मोनलायदों एड्रेस नाय मानो गैया नै सिङावसो हाबजोबना दों खोमा हलाव बिराद मोजां बार बारदों जों कलेज मोनफैबाय सिङाव हाबलांनोसै आरोना भिडिअ लाबोलांसै थांनोसै सिङाव मानसि गारि नुगासिनो Bizu नै जोंना इउटुबार बिथाङा जोंना आगै सिस इउटुबार ओइ बिजु इउटुबार Ese music itu benar-benar ada tujuh motor. ओंखाम जानो थांदो ओंखाम जानो
होगोन नोंखो जायाखै जों नेदो आमलाइखौ ओंखाम जाखांनानै आमलाइखौ बानबाय ओंखाम जाखांना फैनानै फट'नि गोनांथि जायो नोंथांमोनाबो नोंथांमोननि फरायसालिमानि मेगाजिनफ्राव फट'फोरनि गोनांथि जायो आरो बेफोरबायदि फट'आ लाब एसेसमेन्टफ्राव हेफाजाब होयो लाइन एसे बिबांनि लानानै BH कलेजनियाना बिथांमोनानो जादों BH कलेज हावलिनिफ्राय माद्रासा फरायसालिमा बान्था मानदां सारनि आखाइनिफ्राय बान्थाखौ लांफैनो खावलायदों वेन्डेलानिफ्राय नामा बिथांमोना BH कलेज हावलिनिफ्राय बिथांमोननि थाखाय खनसे गोबारै आखाइ हमनानै होबावगोन ठाकुर उदालगुरि कलेज थामथि बान्था मोननो हादों नेंगोस्रि बसुमतारी गियानगिरि कलेजनि गासै बिथांमोनखौ आवगायबोनो खावलायदों आंथ' मोनथिब्लायाखै सेथि बान्था मोननो हादों अनसुमा बर' बिजनि कलेज नैथि बान्था मोननो हादों खुंखा बर' उदालगुरि कलेज थामथि बान्था मोननो हादों नेंगोस्रि बसुमतारी गियानगिरि डिग्री कलेज बिथांमोनखौ आवगायबोनो खावलायदों देमसि मोसानाय बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानाय बिथांमोननि बान्थाखौ जोंनि सन्जय बर' सारनि आखाइनिफ्राय लांनो खावलायदों सन्जय बर' सारनि आखाइनिफ्राय देमसि मोसानाय बादायलायनायाव माखासे नेमखान्थि थायोनो बिजिरगिरि सारमोनहा बुंलांदों देमसि मोसानाय बादायलायनाया जायगायावनो दामनानै जायगायावनो खननानै मोसानाय जाथारनांगौनो केसेटजों मोसानाया देमसि जायोबाबो बेयो देमसिनि रुल्सआव गोलैया होननानै बिजिरगिरि सारमोनहा बुंदों बिथांमोना BH कलेज हावलिनिफ्राय देमसि मोसानायाव सेथि बान्था आवथायनो हानाय बिथांमोननि इयुना गोजोन जाथों इयुनाव मोजां मोसागिरि जानानै बर' हारिमुनि भान्डारखौ गोग्गोम खालामनो हाथों गसाइनि सेराव आर'ज गाबबाय नैथि बान्थाखौ मोननो हादों जनता कलेज सेरफांगुरिनिफ्राय मासुम बसुमतारी आरो मन्दिरा रानि बर' बिथांमोनखौ फैनो खावलायदों नैथि बान्था मोननो हादों जनता कलेज सेरफांगुरिनिफ्राय मासुम बसुमतारी आरो मन्दिरा रानि बर' बान्थाखौ जोंहा बे दिनावनि आखाइनिफ्राय लांनो खावलायदों बिथांमोनाबो इयुनाव मोजां मोसागिरि जानानै बर' हारिमुनि भान्डारखौ गोग्गोम खालामनो हाथों हारियाव बिहोमा होलांनो हाथों मानसि महरै जोनोम लानानै एसेबाबो माबा मोनसेबाबो होलांनो हाथों गसाइनि सेराव आर'ज गाबबाय बिथांमोननि इयुना गोजोन जाथों थामथि बान्था मोननो हादों बरमा कलेज बरमानिफ्राय बिथोनसा बसुमतारी आरो अनसुमा महिलारि बिथांमोनखौबो फैनानै बान्थाखौ लांफैनो खावलायदों बान्थाखौ डक्टर लक्ष्मी मेडामनि आखाइनिफ्राय लांनो खावलायदों जनता कलेज सेरफांगुरिनिफ्राय जोंहा कालसारनि मानसि मेडेल ब्रह्म सारनि आखाइनिफ्राय लांनो खावलायदों दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय बान्था मोननो हानाय बिथांमोना जनता कलेज सेरफांगुरिनिफ्राय दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानाय जालाङो दा फाथै जाला जोंहानाव दसे हाबला रथ' र'लायाखै हाबलांनो सम गैया रथ' र'लायाखै हाबलांनो सम गैया मिटिं दङ थांसै जोंहा मोनाबाय मोनाबाय जों थांनोसै टेस्टनिफ्राय ओंखारबोबाय
थांसै